लोगोफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय लोगोफोर। बे बैसागु बोथोराव आङो आंनि जोनोमगिरि बिमाखौ ओरैबायदि गोसोखाङो। जेब्ला बैसागु बोथोर सफैब्ला आंनि जोनोमगिरि बिमाया मना लानानै जाथि खुरमानाव माइरं बिहैनो थाङोमोन। जाथि खुरमाफोरा आंनि जोनोमगिरि बिमाखौ बुङोमोन, एसेबां गिदिर गिदिर फिसा देरसेयावबो नों मानो मना लानानै माइरं लांनो फैदों? नाथाय आंनि जोनोमगिरि बिमाया मेगनाव मोदै लानानै बुङोमोन, आंनि फिसाफोरा गावबा गाव जाजोब्बाय, नाथाय आंहा दा सासे उन्दै फिसा दंबावो। बेल'सै आंना मिजिंआ। गासिबो मेगनाव मोदै गनो हमो। उनाव आंनि जोनोमगिरि बिमाया जेब्ला न'आव फैनानै बे माइरंखौ लाना फैनानै ओंखामखौ संना जाहोयो। जेब्ला आं बे समाव उन्दैमोन, ओंखाम जाफुनाय समाव आंखौ बुङोमोन, अबेयाव दुस्थ' खालामहैबाय थानाय नोङो? माथो बैसानि नारेंखौ खावहैदोंनो? बिनिफ्राय आङो बिमाजों नांज्लायोमोन, बिब्दिनो बायदि बायदि होननानै। ओरैबायदि अख्रामोन आं उन्दै समाव। बिब्दि नांलायनायाव बिमाया मेगनाव रुखु रुखु मोदै लानानै बुङोमोन, नोंबो उनाव बिहामजो मोनब्लाथाय आंखौ बा जोंखौ गारनासो जाखागोन, नागारनासो जाखागोन होनोमोन। जेब्ला आं उन्दैमोन, जेबो बुजियामोन, अब्ला आङो बिमाजों नांज्लायनानै खारोमोन। आंनि जोनोमगिरि बिमाया बिब्दिनो सोरनिबा न' लिरनाय, माइरं जावनाय बेफोराव गोबां खामानि मावोमोन। सानसेदिना मोनसे न'खराव न' लिरनो थांनायाव आंनि जोनोमगिरि बिमाया गोग्लैनानै आथिङा थाबायनो हायै जायो। बेनि उनाव आंनि जोनोमगिरि बिमाखौ नायनो थाखा फैसा गैया। थेवब्लाबो आंनि जोनोमगिरि बिमाया मना लानानै जाथि खुरमाफोरनाव थखन गंसे लानानै थाबायनो हायाब्लाबो माइरं मागिनो थाङोमोन, माइरं बिनो थाङोमोन। जाथि खुरमाफोराबो गोबां गोबां माइरं हरोमोन, फैसा थाखा हरोमोन। थारैनो आंनि जोनोमगिरि बिमाया फिसाला उन्दैनि ओंखाम बोथिसे, बिहामजोनि ओंखाम बोथिसे मोनजालाङासै। मानोना बियो दिनै रुंसारि जाबाय। एसेनोसै लोगोफोर, आं गुवारै बुंजोबनो हानाय नंला। थेवब्लाबो लोगोफोरजों बैसागु बोथोराव इन्जय खालामनांगौ जायो लोगोफोर।